हेलो लोगोफोर, फेसबुकनि मोनसे जोबोद गिदिर प्रब्लेम। बे प्रब्लेमा जायो सानसे नङा सानसे जानो हागौ आरो बिनिफ्राय माब्रैहाय बासिनांगौ आरो बे प्रब्लेमा मानि थाखाय जायो आरो बेफोरबायदि जायोब्ला नोंथाङा मा खालामनांगौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन। ओके, गोबाङानो कमेन्ट्स खालामहरदों आंना रिस्ट्रिक्टेड जाबाय, लिमिटेड जाबाय, आंना मनेटाइजेसना आंना डिसेबल जाबाय। ओके, बेफोरबायदि स' बे गासैबो मोनसे माबायानो जाहैदों, माने बे मोनसे प्रब्लेमानो। जेरैखि जाया मनेटाइज डिसेबल जानाय माने आर्निं जाला, रिस्ट्रिक्टेड जाबाय बा लिमिटेड जाबाय आर्निं जाला। थिग बेफोरबायदि बे गासिबो बे मोनसे कन्डिशननि थाखायनो जायो आरोखि। बेफोरबायदि गुबुन गुबुन माने रिस्ट्रिक्टेड जानाय, लिमिटेड जानाय, मनेटाइजेसन डिसेबल जानाय, मनेटाइजेसननि आर्निंआ माने हल्ड जानानै थानाय, आर्निं जाला, बेफोरबायदिया मोनसे प्रब्लेमानो होननानै हमनानै लाजायो। थिग बेयावनो दा नोंथांमोना नायनो हागोन इउआर एबिलिटि टु आर्न इज लिमिटेड अर रिस्ट्रिक्टेड होननानै बेफोरबायदि देखायदों। बे एकाउन्टआ बे मनेटाइजेसन जाखानाय। नोंथांमोना नायनो हागोन, स्टाराव क्लिक खालामगोन। बे स्टाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो गोजौआव नायनो हागोन आर्निंस restricted. Your ability to earn money is limited because Kumar Goyari is not following our partner monetization policies. Okay, माने पार्टनार मनेटाइजेसन पलिसिखौ माने फल' खालामैनि थाखाय बिथांना एकाउन्टआ रिस्ट्रिक्टेड जाना होबाय। मनेटाइजेसननि गासैबो अपसन्सफ्रा डिसेबल माने अफ जाजोब्बाय। नोंथांमोना नायनो हागोन स्टार्स, साबस्क्रिप्शन्स, कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौबो मोनबाय, पार्टनारशिप एड्स, बेयाव गासिबो एरर गोजा, माने लिमिट नांनानै थाजोब्बाय आरोखि। दा आं पे आउटआव क्लिक खालामनानै नोंथांनो खिन्थागोन। बेयाव कुमार गयारी दङ। सिगां बिथांनि एकाउन्टआ प्रेम गयारीसोमोन। नोंथांमोना नायनो हागोन बे प्रेम गयारी जेब्ला दङमोन, एकाउन्टखौ सालायबाय थादोंमोन, बिथांना एसे एनै आर्निं जादोंमोन। जेरै हमनानै ला ट्रान्जेक्सनाव क्लिक खालामब्ला नोंथांमोना नुगोन बे एकाउन्टआव एसेबाबो आर्निं जागासिनो दंमोन। नाथाय प्रेम गयारीया मा, नोंथांमोना नायनो हागोन, सेटिंआव क्लिक खालामनानै आं देखायगोन। प्रेम गयारीया मा, नैबेयाव बिजनेस टाइपआ पार्टनारशिप जानानै दंमोन, ओमफ्राय बिजनेस नेम प्रेम गयारी बेफोरबायदि जानानै दंमोन आरोखि। स' बिथाङा आंखौ बेखौ चेन्ज खालामनो खावलायनायलाय आं बिथांनि एकाउन्टखौ गोदान क्रिएट खालामनानै होनाय जादों। प्रेम गयारीनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बेयाव कुमार गयारी, मेन रियेल एकाउन्टआ बिथांना कुमार गयारी, बेखौ आंनो चेन्ज खालामनो होदों। अके, बेखौ चेन्ज खालामनो थाखाय बेफोरबायदि नोंथाङाबो पार्टनारशिप बा इन्डिभिजुवेल गैया बा पाब्लिक कर्प'रेसन बेफोरबायदि दङब्ला नोंथाङा माबोरैहाय चेन्ज खालामनांगौ बिनि सायावबो आङो भिडिअ बानायदों। नोंथाङा भिडिअखौ नायनानै खालामनो हागोन बेफोरबायदिनो। आरो जुदि भिडिअ नायनानै खालामनो सानाखैबा नोंथांमोना आंनो मेसेज खालामनानै आंखौबो खालामहोजागोन। अके, स' लोगोफोर बेयाव नै कुमार गयारी, बेयाव गासिबो आङो चेन्ज खालामनो हानाय। काउन्ट्रि इन्डिया, बिजनेस टाइपआव दं इन्डिभिजुवेल। अके, स' बेफोरबायदिनो आं बिथांनि एकाउन्टखौ गोदान क्रिएट खालामनानै होदोंमोन। दाना बे कुमार गयारीयाव नोंथांमोना नायनो हागोन, सेटिंआव क्लिक खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन बेयाव अभारभिउआवबो आर्निंआ माने गैया, जिर', आरो ट्रान्जेक्सनावबो जिर' जानानै दङ। मानो होनबा बिथांनि एकाउन्टआ लिमिट नांनानै दङ। अके, जेब्ला नोंथाङा स्टार्सआव क्लिक खालामगोन नोंथांमोना नायनो हागोन बेयाव आर्निंस रिस्ट्रिक्टेड। दा बेयाव रिभिउ हरनायनि जेबो अपसनानो गैया। फाइन्ड आउट मर होनदों, बेयाव क्लिक खालामोब्ला बेयाव रिभिउ खालामनायनि जेबो अपसनखौ जोङो मोननाय जाया। स' लोगोफोर, दा जोङो बेखौ माब्रैहाय थिक खालामगोन, माब्रैहाय मोजां खालामगोन। जिखुनु प्रब्लेमानो जाया मानो बिनि सलुसन मोनसे ना मोनसे सलुसन दङ लोगोफोर। अके, स' नोंथांमोनाबो बेफोरबायदि प्रब्लेम जायोबा इन फिउचार दा जाथों, जुदि जाफ्लांबायोब्लाबो बे भिडिअखौ नायनानै मिथिनानै थाखायोब्ला नोंथाङा गोरलैयैनो गोसोबायदि नोंथाङाबो बेखौ थिक खालामनो हागोन आरोखि। अके, स' लोगोफोर, दा प्रब्लेमा बियो फिसा फिसौ प्रब्लेम नङा, जोबोद गिदिर प्रब्लेम। मानो होनबा आर्निंआनो स्टप जाबायब्ला, कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल मोनखांनायनि उनावबो आर्निंआनो जिर'सो जानानै दङब्ला, जि एसे आर्निं जानांगौ बेबो आर्निं जायाब्ला नोंथांमोना नायनो हागोन बेयाव गासिबो जिर' जानानै दंजोबो, बेयो ओमफ्राय आर्निं मोना। स' बेयो जोबोद गिदिर प्रब्लेम। मानो होनबा जों आर्निंनि थाखायसो जों खामानि मावो फेसबुकआव। बेसिकेलि जोङो फ्रायानो जोङो आर्निंनि थाखायसो जोङो दा फेसबुकआव खस्थ' खालामो। स' बे आर्निं खालामनो गोनां कन्टेन्ट मनेटाइजेसन मोननाय टुल मोनखांनायनि उनावबो बेफोरबायदि प्रब्लेम जायोबा बेसेबां गिदिर प्रब्लेम बियो, नङा होमबा? स' बेफोरबायदि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन, भिडिअखौ मोजाङै नायलांदो लोगोफोर। स' आङो बेक लांनि, बेयाव नोंथांमोना नायनो हागोन कुमार गयारी बिथांनि एकाउन्टखौ आङो सिगांबो चेन्ज खालामना होखांबायमोन, आं सिगाङावनो खिन्थाखादों। स' दानिया फार्स्ट स्टेप, फार्स्टआवनो नोंथाङा मा खालामनांगोन मिथिबायना? नोंथाङा बेयाव फार्स्टआवनो नोंथाङा आनअरिजिनेल कन्टेन्ट दं नामा नोंथांनि फेसबुकआव। आनअरिजिनेल कन्टेन्ट माने गुबुननि भिडिअसखौ डाउनलड खालामनानै नोंथाङा गावनि पस्टआव माने फेसबुकआव पस्ट होनाय बेफोरबायदि भिडिअ दङब्ला गासैखौबो डिलिट खालामजोबनांगोन फार्स्ट स्टेपआव दै। स' आं चेक खालामनि बिथांनाव दंमारोना गैमारा, चेक खालामनि, बिनिफ्राय आङो निजानो डिलिट खालामगोन। अके, नै लोगोफोर नायनो हागोन बिथांनाव गुबुननि भिडिअस दंमारो। नैबेयाव दङ फैला मेन्देलानि। अके, बेफोरखौ दा डिलिट खालामनांगोन। बेखौ डिलिट खालामनो थाखाय जोङो बे भिडिअआव क्लिक खालामनांगोन।
बेखौ डिलीट खालामनांगोन बेखौ डिलीट खालामनो थाखाय बेयाव क्लिक खालामनानै नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनानै बेखौ नैबेयाव डिलीट अपशन मोनगोन बेखौ डिलीट फ्रम बोर्डआव क्लिक खालामनांगोन ओके डिलीट फ्रम फेसबुक अनलि नङा डिलीट फ्रम बोर्ड बेयाव क्लिक खालामगोन जेसेबांखि भिउसआनो फैया मानो नोंथांमोना डिलीट खालामखाथारनांगोन बेफोरबायदि पोस्ट होनाय दङब्ला कपिराइट फैयाखैबो जानो हागौ नाथाय कपिराइट फैदों फैयाखै बेखौ आं उनाव नायगोन चेक खालामगोन नोंथांमोना मिथिगोन बेखौबो डिलीट खालाम ओके नै बेफोर गासिबो मानि थाखाय बेफोरबायदि जादों मिथिबायना गावनि अरिजिनेल कन्टेन्ट हगारदोंब्लाबो गोबां माने मिक्स माने गुबुननिबो हगारदों गावनिबो हगारदों बेफोरबायदिनो आरो स' लोगोफोर बेफोरखौ गासिखौबो डिलीट खालामनांगोन खालामथारनांगोन नोंथाङा अब्लासो नोंथांनि प्रब्लेमा सल्भ जागोन बेफोरबायदिनो जिखुनु भिडिअ मोनफ्रोमबो भिडिअस दङबा बेखौ माने डिलीट खालामनांगोन आरो स' बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन सेकेन्ड स्टेपाव बेखौ डिलीट भिडिअफोरखौथ' डिलीट खालामबाय नङा होमबा दाना सेकेन्ड स्टेपाव नैबेयाव थ्रि डट दङ ना थ्रि डट आं फार्स्टनिफ्राय खिन्थानि नैबे फेसबुकआव लगइन खालामबायथ' लगइन खालामनानै नोंथांनि फेसबुकआ बेफोरबायदि जाबाय बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि प्रफाइलाव क्लिक खालामनानै नैबे थ्रि डट दंना गाहायाव बे थ्रि डटआव क्लिक खालाम थ्रि डटआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे गाहायाव नोंथांनि फेसबुकनि URL खौ कपि खालामनानै लाखा बेयाव कपि खालामबायथ' कपि कन्टिनिउ बेयाव कपि खालामनानै दाना बेक फैफिनदो नोंथांमोना नायनो हागोन बेयाव जुदि नोंथाङा चेक खालामनो सानदों प्रफाइल स्टेटास नैबे स्टेटास प्रफाइल स्टेटास दंना बेयाव क्लिक खालामोब्ला बेयाव गासिबो मा बेयाव मनेटाइजेशन डिसेबलबो देखायाखै रिस्ट्रिक्टेडबो देखायाखै गासिबो जेबो बेफोरबायदि देखायाखै बेयाव रिकमेन्डेशना एक्टिभ मनेटाइजेशन एक्टिभ मार्केटप्लेस एक्टिभ देखायदों नङा होमबा नाथाय जोङो बै मनेटाइजेशन सेक्सनाव थांनानै नायोब्लासो जोंना रेस्ट्रिक्टेड जानानै होदों स' नोंथांमोननि प्रब्लेमा सल्भ जायो बियो मानो होनबा बेयाव एक्टिभ जानानै दंजोबो बेयाव माने नोंथांनि बै रेस्ट्रिक्टेड जानाय बा डिसेबल जानाय लिमिटेड जानाया बियो सल्भ जागोन आरोखि बिनिफ्राय दा आं बेक फैफिननोसै बेक फैनानै प्रोफेशनेल डेशबोर्डआव आरो खनसे क्लिक खालामबावगोन क्लिक खालामनानै नैबे मनेटाइजेशननि सेक्सन दंना बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन बेयाव स्टार्स साबस्क्रिप्शन्स कन्टेन्ट मनेटाइजेशन पार्टनारशिप एड्स बेयो गासिबो बेयाव डिसेबल जानानै दंजोबो स' आङो डाइरेक्ट मनेटाइजेशननि बेखौ स्क्रिनशट मोनसे लागोन बेफोरबायदि बेयाव स्क्रिनशट मोनसे लाबाय ओके स्क्रिनशट लानायनि उनाव दानिया बैयाव थांबावगोन आङो सापर्ट इनबक्सआव ओके स्क्रिनशट लाबाय लिंकखौबो कपि खालामबाय नङा होमबा दानिया सापर्ट इनबक्सआव थांनानै आङो नायगोन बेयाव माबाफोर गाइडलाइन्स फैदों नामा स' नैबे गाहायाव दङ आदार्सनि गाहायाव दङ सापर्टनि अपसन मोनगोन बा नोंथाङा बेयाव सापर्टनि अपसनखौ बेयाव सापर्टनि अपसनाव क्लिक खालामब्लाबो जायो आरो जुदि सापर्टनि अपसन जुदि नोंथाङा मोनाखै अब्ला नोंथाङा बेक फैनानै नैबेयाव बेक फैनानै नैबे थ्रि लाइनाव क्लिक खालामनानै गाहायाव नोंथाङा नायनो हागोन बेयाव हेल्प एन्ड सापर्ट मोनगोन नैबेयाव बिदि हेल्प एन्ड सापर्ट बे हेल्प एन्ड सापर्टआव क्लिक खालामनानै नैबे सापर्टनि अपसन मोनगोन बेयाव क्लिक खालामब्लाबो बे अपसनानो फैगोन बिनिफ्राय सापर्ट इनबक्सआव क्लिक खालामनांगोन सापर्ट इनबक्सआव क्लिक खालामोब्ला नैबे आदार्सनि गाहायाव नैबे इउ हेड एन इस्यु रिलेटिं टु पे आउट्स बेयाव माने बेखौ आङो एकाउन्ट निउ क्रिएट खालामनायनि थाखायसो नैबे फैदों बेखौ आङो रिपर्ट हरदोंमोन जायनि थाखाय आं बिथांनि एकाउन्टखौ साक्सेसफुलि गोदान क्रिएट खालामनो हादों स' बियो जेबो नङा बिनिफ्राय नैबे रिपर्ट्स एबाउट आदार्स बेयाव क्लिक खालामगोन बेयावबो नो रिपर्ट्स दङ बिनिफ्राय इउआर एलार्ट्सआव क्लिक खालामगोन बेयाव नै मोननैसो कपिराइट नांनानै दंफैयो बे कपिराइट भिडिअसखौबो नोंना बेयाव दङब्ला नोंथाङा बेखौ डिलीट खालामनांगोन अके बेखौबो डिलीट खालामनांगोन बेखौ डिलीट खालामनो थाखाय भिडिअआव क्लिक खालामनानै सी डिटेल्सआव क्लिक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन बिनिफ्राय बियो डिलीट जाया अके बिनिफ्राय डिलीट जायोबा डिलीट खालामनो हागोन आरो डिलीट जायाबा बेयाव जेबो नङा बेखौ माने बे लक जाना दंखायो बे अट'मेटिकलि माने बे पाब्लिश गैया all changes are still active on your video no further action is needed माने ये कपिराइटसो songs यूज खालामनायनि थाखाय बे कपिराइट फैदों बिनिफ्राय जुदि डिलीट जायाबाबो नो प्रब्लेम ओके बाकी बेयाव डिलीट जानायनि अपसन ओंखारदोंबा डिलीट खालाम अपसन ओंखाराखैबा जेबो नङा आरो अपसन क्रोम ब्राउजाराव थांनानै डिलीट खालामहैनो हायो बाट इयो इसेबां कपिराइटआ जेबो नङा ओके जोंना मा गाइडलाइन्सफोरल' थानाङा स्ट्राइकफोरल' फैनाङा आरो फेसबुकनिफ्राय माबाफोर जेबो रिपर्ट नोंथाङा जेबो इसु फैनो नाङा बेफोरबायदि आरो दा नैबे संसनि लानायनि थाखाय कपिराइट फैनाया जेबो नङा इयो जेबो प्रब्लेम गैया दानिया जोङो मा खालामनांगोन नैबे रिपर्ट ए प्रब्लेम दङ ओके जोङो हेल्प एन्ड सापर्टआव क्लिक खालामबायथ' हेल्प एन्ड सापर्टआव क्लिक खालामनानै नैबेयाव दं रिपर्ट ए प्रब्लेम
बेयाव क्लिक खालामनांसिगोनलाय बेयाव क्लिक खालामनानै जोङो कन्टिनिउ टु रिपर्ट ए प्रब्लेमाव क्लिक खालामनांगोन बेहाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव मोनसे चार्ट अपेन जागोन बेफोरबायदि अपेन जागोन ओमफ्राय दानिया बेहाय मा इनक्लुडाव क्लिक खालामनांगोन ओके नैबे गोथां ब्लू टिकनि इनक्लुडाव क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा मा पेज ना प्रफाइल बेखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन स' बियो प्रफाइलखौ पेजाव कनभार्ट खालामदों स' बेखौ जोङो प्रफाइल क्लिक खालामनांगोन दानिया डिसक्राइब दा इसु बेयाव मा लिरनांगौ बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन आरो दानिसो स्क्रिनशट लानाय फट'गा मनेटाइजेसन सेक्सननिखौ जों स्क्रिनशट लादोंमोन ना बेखौ आपल'ड फ्रम फनाव क्लिक खालामनानै बे स्क्रिनशटखौ सिगां बेयाव आपल'ड खालामगोन अके बे स्क्रिनशटखौ आं बेयाव आपल'ड खालामबाय दानिया डिसक्राइब दा इसुआव नोंथाङा मा लिरनांगोन नोंथाङा नायनो हागोन लोगोफोर नोंथाङा बेयाव इसेबां गोलाव हेब्रे मेब्रे लिरनो गोनांथि गैया डाइरेक्ट सिम्पलि सर्टकाटै नोंथाङा लिरब्लाबो जायो बेयाव बुंदों डियार फेसबुक टीम माय फेसबुक मनेटाइजेसन इज लिमिटेड or restricted problem please fix it as soon as possible thank you बिदिल' लिरनांगोन बिनिफ्राय बे बिदि पेराग्राफ दोननानै माय फेसबुक एकाउन्ट ओमफ्राय दानिसो कपि खालामनाय फेसबुकनि URL आ बे URL खौ बेयाव पेस्ट खालामनानै होबानो जाबाय अके बेखौ नोंथांनि फेसबुकनि URL खौ बेयाव पेस्ट खालामना होबायथ' पेस्ट खालामना होनायनि उनाव नैबे गोजौआव दङ नैबे सेन्ड रिपर्ट बै गोजौआव नोंथाङा बेखौ खनसे बेयाव सेन्ड खालामहरदो अके ओमफ्राय बेयो फाइनालाइजिं बाग रिपर्ट बियो दसे नोंथाङा वेट खालामनांगोन बिनिफ्राय बियो रिपर्टआ सेन्ड जाबाय अके सेन्ड जानायनि उनाव लोगो लोगोनो बे थिक जाया नोंथाङा 24 आवार्स नेनांगोन बा बिनि गोजौआवबो नेनांगोन आरोखि फेसबुकआ आरो खनसे रिभिउ खालामबावगोन अके रिभिउ खालामनानै जुदि अके गोजाबा नोंथांनि बे मनेटाइजेसन सेक्सना गासैबो क्लियारलि मोजां जाफिनजोबगोन आरोखि स' लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय दा बेफोरबायदि प्रब्लेम जायोबा मा स्टेप फल' खालामनांगौ नङा होमबा बोरैबाबा सिम्पल बोरैबाबा जोबोद गोब्राब माने नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै भिडिअखौ नुदोंब्ला मोजाङैनो भिडिअ नायनानै स्टेप बाय स्टेप गासैबो क्लियारलि लासैनो खालामलां भिडिअसफोरखौ डिलिट खालाम अके फार्स्ट स्टेपाव सेकेन्ड स्टेपाव नोंथाङा नोंथांनि फेसबुकनि URL खौ कपि खालाम बिनिफ्राय थार्ड स्टेपाव नोंथाङा बिनि स्क्रिनशट ला बिनिफ्राय रिभिउ हर अके इनक्लुड ओमफ्राय सापर्ट इनबक्सआव थांनानैबो माखासे डिलिट खालामनो गोनां कपिराइटफोर दङब्ला बेखौ डिलिट खालामबानो जाबाय स' लोगोफोर बेफोरबायदिनो खालामनानै ला बेयो मोजां जागोन आरोखि 101% बियो क्लियारलि मोजां जाफिनगोन स' नोंथांमोना मिथिबाय स' भिडिअआ एसे गोलाव जाबाय आरो नोंथांमोना मोजाङै बुजिबाय जानांगौ आई होप नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि नटिफिकेसन खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार